खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 6थि बोसोरारि जथुमाया फैगौ जानुवारि दाननि 30, 31 आरो फेब्रुवारिनि 1 खालाराव जागोन आरो बेखौ सानजारि नोगोरनि एसबि बड' गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव जिहेतु खुंफुंनो लादों। दा बेनिनो जों जिहेतु बानजाय आफाद बिबानाव मोननाय बे हिसाबैहाय जोंनि हाबाफारिखौ जोङो प्राय माने रायजोफोरनि मददजों बयनिबो मददजों जोङो दिनै खामानिखौ जोङो मावफुंजोबनो लाबाय। बेवहाय नोंथांमोननो गिबियावनो फोरमायनो सानदों जोङो प्राय 90% बारा खामानिखौ प्राय मावनानै फोजोबबाय। दा जोंनि बुंनो थाङोबा जोंनि गाहाय जिथुनिखि पेन्डेल बे पेन्डेला प्राय 95% जाबाय। बेनि अनगायै जोंनो आलासि जिरायसालि, मेन गेट आरो डेलिगेट माने हल बेफोरबो प्राय माने जाबाय। आरो बेजों लोगोसे जोङो बानजाय आफादा खेबसेयावनो 3,000सो डेलिगेटफोरा ओंखाम जानो हानाय बायदि जोङो जाग्रा मोनसे जायगा बानायदों। आरो लोगोसे गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय गासै 19टा जिल्लाजों लोगोसे गुबुन बायजोनि रायजो वेस्ट बेंगल, मेघालय आरो त्रिपुरा लोगोसे अरुणाचल बे रायजोजों लोगोसे नेपाल हादोरनि जोंनि बिदा फंबायफोराबो जिहेतु बाहागो लायो। बेजोंनो जोंना गासै 21टा जिहेतु जिल्ला दंखायो। बे हिसाबै गोबांथार दैदेनगिरि बा डेलिगेट्सफोर बेवहाय बाहागो लागोन। दा बेनिखायनो जोङो बयखौबो जाहाथे खस्थ' जाया, बे खस्थ' जायाबाजासे बिथांमोना जाहाथे थानो हायो, जानो हायो, बेखौ नोजोर होनानै जोङो थानो थाखाय प्राय 6,000नि बारा थानो हानाय थाग्रा खुलि जों बानायनाय जादों। बे जोंना सम्पूर्ण जाबाय। आरो बेनि अनगायै जोंहा माने गोबां गिदिर गिदिर आलासिफोरा जोंनि मिथिनायाव जेरै आसामनि चिफ मिनिस्टार माने गिबि मन्त्रि आरो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि, जोंनि सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगु आरो जोंनि माने बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि, बेजों लोगोसे गोबां MLA आरो गोबां जोंनि जातीय संगठन बुंनो थांबा बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, ट्राइबेल संघ, आइजो अनसाय आफाद आरो गुबुन जातीय संगठनफोर TMPK बिथांमोना अलरेडि कनसेन्ट्रेट होबाय होनना मिथिगौ। बेनिखायनो जोंनि बे जथुमा खोब मोजाङै जागोन, साक्सेसफुल जागोन। बेनि अनगायै जोङो बेवहाय मोनसे जोंनि दिन्थिफुंसालि मोनसे बानायनाय जादों। बेनि थांखिया जाहैबाय जोंनि गोजाम जायफोर माने आरिमुफोर दं, जोंनि आजै आजौआ जाबायदि रायजो जालांदोंमोन बेनि न'खर आरो बे न'खराव रायजो जानायाव जिफोर आइजें आइला नांगौ दानाय लुनायनिफ्राय जागायनानै धोरोम सिबिनायनिफ्राय जागायनानै जोंनि माने माइ सौनाय, माइ हानायाव बाहायनाय जोंनि गासैबो जिउनि मोनसे पार्टनि बाहागोफोरखौ बाहायगोन। आरो लोगोसे जों थानाया माबायदि थायो, जोंनि माने बर' हारिया बे थानाय बे ओंखाम संग्राखौ माबायदि बाहायो, ओंखाम संनायनि ओंखाम जाग्रा जायगाया मा, थाग्रा जायगाया मा, मोसौ गलि, बेफोरबायदिनो जोंना माइ सौग्रा दिंखिसालि बेफोरबायदि गासैखौबो दिन्थिफुंनायजों लोगोसे गुबुन गुबुन एक्टिभिटि मोजां माखासे एक्टिभिटि दिन्थिफुंनो थाखाय जों मोनसे दिन्थिफुंसालि बानायदों। आरो लोगोसे बेवहायनो जोंनि माने बयनिबो मोजांनि थाखाय बेवहाय माने बर'नि बा गुबुन हारिनि गाननाय जोमनाय फाननाय मोनसे जायगाबो बानायदों। ओंखाम जाग्रा हटेलनि थाखाय जों बेबस्था खालामनानै होदों। गासैखौ बुंनो थांबा गासैबो बेबस्थाखौ बेवहाय मोननो हानाय, बे सानथामनि गेजेराव मोननो हानाय जों मोनसे साखाफारा जादों। दा बेनिखायनो आङो खावलायगोन बानजाय आफादनि जिहेतु वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै आसामाव थानाय आसामनि गुबुन जिल्लानि सुबुंफोरा बयबो बे जोंनि माने माहारियारि मोनसे उत्सबआव बे खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि बोसोरसालि जथुमाव बयबो गाजा गोमजायै बाहागो लानांगौ, खोब मोजाङै बाहागो लानांगौ। जों हानायमानि गासैबो बिथांमोनखौ जोङो बरायनो नाजागोन। बेनि अनगायै जोङो हारिमुनि खोथा बुङोबा जोङो बेवहाय माने 300नि बारा मोसाखावरि जों मोनसे रेडि खालामदों। आरो जों माखासे जोंनि मिथिजानाय देंखोगिरिफोर, गिबियाव जोङो जुबिन गार्गनि मुङाव मोनसे हारिमु बिलिफां लाखिनो सानदों। जोबथारनायाव आरो माने जोङो सावरायफिनदों, जोंना हारिमुवाबो मोननै जागोन। दा बेवहाय लास्टआव जोंना मोनसोम बसुमतारी आरो लोगोसे जोंनि दानि जाखांफुनाय एक्ट्रिस फावखुंग्रि सुदेम सना आरो लोगोसे नोंथांमोना मिथिगौ जोंनि माने अपसारा बर', दाखालि बावैसो जोंनि नेसनेल टिभियाव जाय मुं मोनबोनाय अपसारा बर'आ बाहागो लाना अलरेडि कनसेन्ट्रेट। बेजों लोगोसे नबजित बोसोरथामसो सिगाङाव देरहालांनाय लिटिल चेम्पआव मोसानो डेन्साराव देरहालांनाय नबजित
बसुमतारियाबो बाहागो लागोन आरो गोबां आर्टिस्टफोर जोंनि लकेलनि गोदान गोजाम आर्टिस्टफोरा बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे बे दिन्थिफुंसालियाव गोबांथार प्रग्राम लादों बिथांमोननिफ्राय नोंथांमोना सोंनो हागोन आरो बे प्रग्रामफोराव माखासे कम्पिटिसनबो जागोन जेरै माने माइ सौनाय कम्पिटिसन बेबायदिनो बिहामजोफोरनि मोनसे माने बेवहाय गानफ्रा जोमफ्रा दिन्थिनाय जायखौ फेशन श' बेबो खालामगोन जाहैबाय बेनि अनगायै आरो बे बोराय बुरैफोरनि गोजाम जोंनि ओनसोलाव रायजो जानाय सुबुंनि जायफोर गोजाम मानसिफोर बिसोर सानजारि नोगोरनि जारिमिन बेखौ बुरखांनो थाखाय बेवहाय सावराय मेल जागोन बेवहायबो आरो डेलिगेट जोंनि मेन डेलिगेटआवथ' गोबां खोथा रायज्लायखागोन नोंथांमोना मिथिखागौ बे हिसाबै बेफोर गासैखौबो जों बरायनो थाखाय जों साखाफारा जाबाय आलासिफोराबो गोबां फैगोन बे आलासिफोरखौ जोङो बयबो लोगो नांनानै जोङो बरायनो थाखाय साखाफारा जाबाय बेनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौनो फोरमायबाय बा जोङो खावलायबाय जे बयबो जोंनि बे उत्सबआव बाहागो लानो फिन खावलायफैनानै आं नोंथांफोरनो बेखिनिखौनो फोरमायनाय जाबाय गोजोन्थों।